लोगोफोर दायो जों नै बेंगलरनिफ्राय आसाम गुवाहाटि थांनो नागिरदों लोगोफोर नै दायो जोङो फुंनि 6टा जाबाय दायो नै जोङो थांगासिनो बेनो लोगोफोरा बेंगलरावबो थान्दाथार जादों दायो थांगासिनो लोगोफोर नोंथांमोना आं माने भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर थांगासिनो लोगोफोर बेंगलर टु आसाम गुवाहाटि नै इन्टारनेसनेल एयारपर्ट बेंगलर दा थांगासिनो जोङो बर्डिं पास खालामनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था देखायलांबाय था लोगोफोरा ये बेंगलर एयारपर्ट दायो जोङो आसाम गुवाहाटि थांनो नागिरदों लोगोफोर बेंगलर एयारपर्ट नै ओरैबायदि गिदिरखा लोगोफोर नै फ्लाइटफोरा नै बोरै दोंजोबो लारि लारिनो माने नै बिराद गिदिरखाना माने जायगायानो ओरैबायदि गिदिरखा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था माने देखायलांबाय थानि लोगोफोर लोगोफोर नै फ्लाइटआ 9:45 आव खारगोन लोगोफोर नै बेंगलरनिफ्राय लोगोफोर नै आसाम गुवाहाटि थांनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय नै 9:45 आव खारगोन माने फ्लाइटआ लोगोफोर जों थांगासिनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर स' लोगोफोर आंनि सिट नाम्बारा माने 9B दायो नागिरगासिनो आङो ज'लै लोगोफोर नै लोगोफोर सिट नाम्बारा आंनिया माने नै गेजेरावसो जाबाय गिनाय खासै ओरैबायदि जोंखि माने ज'नो मोनासै दासो माने फैगासिनो आरो माने लोगोफोर नै फ्लाइटआ ओरैबायदि गोजौ बिरखायो माने जोमैनि बेसेबा गोजौ सायावसो बिरखायो नै लोगोफोर एकदमबारे सोरगो रायजोआव थाहैनाय बायदि मोनलांदो लोगोफोर नै एकदमबारे फुरा ग्रिन जाजोबखायो आरो माने नै सिङाव जेबो नुखाया स' लोगोफोर दायो जों नै गुवाहाटि एयारपर्टआव मोनसिगोन माने नै फ्लाइटआ लेन्डिं जासिगोन नै बिल्डिंफोरखौ नै बोरै नुहुरजोबदों ख्रा बरिया नुहुरजोबखायो आरो लोगोफोर नै दायो गाहाय फैगासिनो नै गाहायाव दावख्लायबोगासिनो लोगोफोर नै फ्लाइटआ लेन्डिं जासिगोन ना ज' लोगोफोर नायलांबाय था नै बिल्डिंफोरखौ बोरै नुहुरगासिनो नै बरिया नुहुरजोबो आरो माने नै लाइफआव माने फार्स्ट टाइम एबारसो गाखोयो लोगोफोर फ्लाइट ओरैबायदि इन्टारेस्ट
गुवाहाटी हवाई अड्डे में आपका स्वागत है। हमें सूचित करते हुए प्रसन्न होता है कि निर्धारित समय से पहले पहुंच गए हैं। बाहर का तापमान 25 डिग्री सेल्सियस है। गुवाहाटी एयरपोर्ट बेंगलरनिफ्राय गुवाहाटी सफैबाय लोगोफोरनो न' फारसे थांगासिगोन गुवाहाटी एयारपर्ट